ये मौसम की बारिश अखागासिनो देखो जो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव फरायनो हरनो थाबाय बिदिनो अखा हादों मा खालामना थागोन दा जेबो खामानि गैया मा खालामना थाबावगोन बेखौनो सानगासिनो दं हे ओ माय गड मबाइलानो गोदान फैसिगोन दानो बार दखन दे जला काके oh जि बराबर नांफैदो आयु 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 दिनै बोथोरा जि मोजां ना आयु गोजांलायदो फेनखौनो नांलायगो गोनां जालायलायाखै नाय इमान गोजाननिफ्राय बारनायाव लागै नांफैलायदो खान्थाल बेगर हेलांसि भाजा नै हेलांसि भाजाया जि गोथाव जाखादो बिदिनो जाबाय थादों आङो ओंखामखौ जाजोबनो नाला आङो मस्त' मैगं गैयाबा ओंखामखौनो जानो नागिरा बेदर नांगौनो बेदर नांगौ जाजोब मारदियानो खारो ओंखामखौ मान हामखाय बेदर नांगौनो साला दायो जाखांना जेबो खामानि गैथ'ला ओमफ्राय दसे जनानै उन्दुनानै थानोसै गय जादो Oh, जी बढ़िया बार ओहो गोजोंलायदो दिनै अखा हानानै एसे दै जाबाय आरो दुब्लिया नङाबाथाय रानथाबजोबदोंमोन अखाबो हादो सान्दुं दोमैलुलु खामना गरमबो होदो माजे जागोन येरेखौ लाल सादो आरो भुजिया जानोसै मानायबाय थादो हा मानायबाय थादो दुगैखांबाय आरोना आङो ओमफ्राय खानाय लोमदोंमोन खानाया रानथ'वाखैखायनो बिदि खानानै लादो अखा दुब्लियाव सा हरनोसै सा मेरिगोल्ड बिस्कुट और ये है लेमन देखो नहीं मिठाई लाखिदो जाया नों दिनैखाय ले लो थोड़ा सा ले लो उदैथि माने बार सोदो मोनासो थांगोन थोरन बोरमा होनानै फैबायलै जोङो नाबाय दा अखायाबो फिसा थाइबाय थादोंना आरो ओमफ्राय माबा गरम होदोलै मादिबा जोंहा दिनैसो खोथिया फुदो ओमफ्राय गाबोननिफ्रायसो गायगोन खोमा मा ना बेदर फारायनोसै जोंहानि बेटाखौनो बुदो इरिमाले आब'खौ जालांखाया जोङो नङा बेटा जोंहानि बेटाखौनो बुदोयो सालायखौ बुगोन र' जोङो जोंहानि बेटाखौ बुदो लांखाया जों फुजायाव न' गाबोननो जा माइ गायनोबो लांखायो दुब्लियाव लांखाया जोंखौ इरिमालिखौ ना दा जों थांगोन न' दुब्लियाव मा जानो खोलांखाया जों सिबदो नै मेथाइ जानो होननानै मागोन मिसिद' जायाखै र' ओंखार आंनि सेन्देला होमबा जायाखै र' नायदो जायाखै मिसिब जायाखै ना जाबाय नोरै खालामदो होमबा मोननैखौबो ओरै खालाम आरो मोनसेखौबो सोर हायो नाय जा बेटाय हायो न दा आंबो जागोन आंनो गोन होआ हर आं बिसिनि हर होमबा होला थां आं लाब्ला दायो गोथाव ना टेस्टि बेसे रासन लोगोफोर दसे उन्दुनानै सिखारबाय आरोना आङो जों ओमफ्राय मोनाबायबो ओमफ्राय सेथ्ला थेथ्ला सिबखांबाय
उन्दुना मर्निं बोरमा फैनानै जाफैबाय थायो ओइ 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 बादा इयो अरा खिन्थु ओरैनो सोंफ्लाबाय थायो आरोना होसोयो आरो मानसि होसोनाय नुबा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसे मोनसे माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ